गोथार बाइबेल बिजाबनि लुकासनि 21 बालाब 20निफ्राय 24 सारियाव एरैबायदि लिरनाय दं। फोरबु जिसु ख्रीष्टनि मुङाव बे बाइबेल सिरिखौ फरायलांनि। नोंसोरो जेरुसालेमखौ दावहा नांग्राफोरनि दाफाफोरजों बेंखन जानाय नुब्ला मिथिदो, बिनि स्रिं स्र' खालामजानाया खाथि जाबाय होननानै। अब्ला जुदायाव थानायफ्रा हाजोफोराव खारखोथों आरो नोगोरनि गेजेराव थानायफ्रा खारनलांथों आरो गामिफोराव थानायफ्रा बेयाव दाहाबथों। मानोना लिरजानाय मानिखौ जाफुंहोनो थाखाय बेफोरो बट होफिननायनि दिनफोर। हाबाब बि दिनफोराव मोदोमाव थानायफोर आरो आहार दौग्राफोरहा, मानोना हायाव गेदेर सिलिंखार आरो बे हादरनि मानसिफोरनि सायाव बोराबनाय जागोन आरो बिसोरो थुंग्रि दाहारजों गोग्लैगोन आरो जोबजानानै बयबो गुबुन गुबुन हादरफोराव लांजागोन आरो बोथोरा जाफुङागौमानि गुबुन जातिफोरजों गाफ्लेजागोन। रेपसारा जाफुङागौमानि बै हादरनि मानसिफोरा गोबां सैनांगोन होननानै बुंदों आरो बै जाथायफ्रा जायोब्लानो रेपसाराबो जाबाय। बुहुमनि जेरुसालेमा जोबलांनानै इसोरनि गोदान जेरुसालेमाबो फैगोन। बेनिखायनो गोथार बाइबेल बिजाबनि माथाइनि 24 बालाब 13 सारियाव एरैबायदि बुंदों, आन्थाइ जोबनायसिम गसंथाग्राया बोखांजागोन। आरोबाव खनसे फरायबावनि, माथाइनि 24 बालाब 13 सारि, आन्थाइ जोबनायसिम गसंथाग्राया बोखांजागोन। लोगोफोर, भिडिअखौ गोलाव खालामनो गोसो जायाखै। आरोबाव जिसु ख्रीष्टआ माबादि फैगोन बेखौ आं इयुनाव आरोबाव आलादा भिडिअनि गेजेरजों फोरमायनो नाजागोन। लोगोफोर, जों बे भिडिअनि सिङाव सावरायनाय बाइबेल सिरिफोरनि गेजेरजों जों बेखौनो मिथिनो हादोंदि फोरबु जिसु ख्रीष्टनि फैफिननाया गोख्रैयै आवगायबोगासिनो दं होननानै। मानोना जों दिनै निउस आरो जोंनि खोमाजों खोनानानै आरो जोङो मेगनजों नुनानै बेफोर जाथायखौ बुहुमनि सोरगिदिं जाफ्लेबाय थानाय नुगासिनो दङ। आरो जेरैबायदि बै बाइबेल सिरिफोराव होनाय जादों, बेबादिनो बुहुमाव सुबुंफोरनि आखल आखुफ्रा एखे रोखोमैनो सोलायलांगासिनो दङ। आरोबाव बुहुमनि बेबायदि दावहा जाबाय थानाय माखासे खौरांफोरखौबो जों खोनागासिनो दङ। बेनिखायनो आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोन बयखौबो बेखौनो खावलायहरो दि जाहाथे नोंथांमोन बयबो गासैबो बोथोरखौ गाव गावनो बिजिरो आरो गाव गावनो बिजिरनानै नायो। आङो आसा खालामदों दि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना एसेब्लाबो जिसु ख्रीष्टनि फैफिननायनि सिगां सिगां मा मा जाथायफ्रा जागोन एबा रेपसारनि सिगां सिगां मा मा जाथायफ्रा जागोन बेखौ सोलोंनो हादों होननानै भिडिअखौ गोलाव खालामनो गोसो जायाखिसै। फोरबु जिसु ख्रीष्टनि मुङाव आङो बे भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय आरो नायग्रा साफ्रोमनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनायखौ फिन खनसे बावहरफिनबाय। जिसु ख्रीष्टआ नोंथांमोन बयखौबो बोर होथोंसै। गोजोन्थों।